खन्थाइनि मुं उरां फारां। खन्थाइखौ दिहुनदों बाक्सा सामथाइबारि गामिनिफ्राय रुपन बसुमतारी बिथाङा। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदों। उरां फारां। जेबोला नों बुङालासे थायो सिरियै, आंनि मिनिनाय रंजानाय गोमालाङो। थाइनै मेगननिफ्राय दुंब्रुद मोदैया खावलायाव बहानिफ्रायबा निजोरा बादि बोहैबोयो। सुखुनि समाव मिथि मोना बे दुंब्रुद मोदैनि फुंखाया बहा थायो। जायोब्लासो दुखु थाद'नो रोङा जायो। हे इसोर, बेनो नोंनि सोरजिदे, खाफालनि लिरनायाव बारदों बारसे समायना बिबार। मोदोमफुंनायजों बुंफबनाय जायनि महराव थानोबो हाया दसेबो फागोला गोसोआ। बिनिनो गेवलांफुनाय महराव दान्दिसे समनि गोरोन्थि बुजिलायनाय माबोलादि गोमालांगोन जोंनि गेजेराव। फागोला गोसोआ बाहां बिरहाङैनो माबोलाबानो मोनहैयो अख्रां बिखायाव। हाखु दाखु गोरोबनोबो हाया जायो जिउमाजों गोसोजों। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों। आसा खालामो नोंथांमोना बिथांनि खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।